बेदरा मा दामलै हा 400नो खम गैया नंगौ लोगोफोर आङो बाजार खालामनो फैदों आरोना बेदरनि दामफोरखौ सोंगासिनो आङो तारमाने गोदान बोसोरनि होख्लायनोसै जानाय मोनसे आरो हेपि निउ इयार बयनिसिमबो गासैबो नै फानगासिनो ओइ मा दामलै मा दाम 500 बापरे 500 नोलै खम जाया मा जेबो होनालै ओरै आरो बुवा ओंखारदो गोगोम मा दामलै हेपि निउ इयार बयनिसिमबो मा दामलै खिन्थाया माथो दामफोरखौनो मालिकफोरा नंगौ नै मा दामलै नोंसिना 350 इसिनानो मोजां जागोन इसिनानो बरिया जागोन फेन्टार जागोन ओरै नाबो ओंखारदो जायगायाव मा लाबोदो नोंनिया टमेट' मा दाम टमेट' मा दाम नोंना 15 थाखा पुवा वा ओरै गासै थ' लोगोफोर गोदान बोसोरनि बाजार खालामनो फैगासिनो आरो ना दा लाथ'वाखै बेरायगासिनो दङ आङो ओरै जोंहानि आदैमोन दङ बेवहाय फिथा सावगासिनो दङ सोरबाफोर बाजार खालामनो फैग्राफोरा दै गांदोंब्ला साहा फिथा ओंखाम उखैदोंब्ला लाबोनो हागोन आरो लोगोफोर हेपि निउ इयार आंनि प्लेसआ एबा जायगा एबा भिउआ जाबाय थालिर बागानाव आरो ना लोगोफोर थ' नोंथांमोननि गेजेरावहाय बेबायदिनो बेदरखौ एवनानै जाना दिन्थिनोसै आरो ना लोगोफोर गोदान बोसोरनि थ' हेलो लोगोफोर जोंनिया मोनसे बेदरा जाबाय आरो ना बेवहाय दङ बेदरा सेरसे बेदरमोन थ' बैयाव संगासिनो आरो मोनसेबाव थ' नै रानजिनिया नायनानै लादो लोगोफोर जा माने स्टेन्डार्ड हाइफाइ संखायो आरो ना थालिबारियावहाय ओरैबायदि माने थालिबारि माने थालिर आबाद थोलियावहाय जों फैनानै बेबायदि पार्टिखौ खालामदों इन्जय खालामदों गोदान बोसोरनि थ' इन्जयथ' बयबो खालामनो गोसो जाखायो नङा होमब्ला थ' बेवहाय जोङो दिनै एसे माने आंनि बे अनजन बर' इउटुब चेनेलावहाय नोंथांमोननो मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबाय आरो ना लोगोफोर थ' बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ थ' लोगोफोर नै जों दिनै दा बरियानो जों भाग रानना लाबावबाय आरो ना दिनै आइटेमानो पुरा डेन्जार जोंना बे नैबे जाबाय लोगोफोर मा होनो बे औवा हासुङाव सोनाय अमा बेदरमोन ओमफ्राय नैबे जाबाय अमा थैजों बे जाबाय आरो मोजां बेदर सेरसे लाखादों आरो ना थ' बे लोगोफोर नोंथांमोन आं जाना दिन्थिनोसै आरो ना नै लोगोफोर नायदो नैबे जाबाय मस्ति नैबे अमा थैजों एवनाय बख'नाय केपासिटि ओमफ्राय नैबे जाबाय नै जोंना माथो हामदो संनायाव हामदोना ओइ आं गैया लाइ पात्ता जाबाय थानो हायो र' मस्ति करो आरो बियार लादों लोगोफोर नै आङो नै बियारसो आंना मोनथाम आइटेमनि जाबायलाय खालामनानै जाबाय जों सावनाय हांनाय हारसिंनो बियार लाखायो आरो ना लोगोफोर बियार गंसे लाखादों हारसिंनो गावबा गाव बियारफ्राबो हरै आलुखौ सेबायाखैलै जोङो गावबा गाव बियार लाखाजोबदों आरो ना लोगोफोर थ' नोंथांमोना पिक्चर अभी बाकी है और देखते जाइए कैसा कैसा हम लोग खाना बना रहा है हाँ